दा मोनसे खारननि थाखाय दिनै ससियेल मिडियायाव आं फैफिननो गोनां जादों। दाखालि बावैसो आं आंनि हौवाखौ लोगो हमनानै आङो मोनसे एग्रिमेन्ट कर्टआवहाय मोनसे एग्रिमेन्ट लादोंमोन। बे एग्रिमेन्टनि मथे जेनेबा नैबे हा आरो ओरैनोथ' बारि बागान जेबो बुरजा जेबो हा हु जेबो बारि बागान जेबो गैखाया। आंहा नैबे न'ल' आरो मोनसे बे टाउनावनो बै डिमाकुसिथिंनो माने मोनसे फिसा माबा दङ, हा दङ। बे मोननैखौ माने आंनि हौवाया लिरना होदोंमोन एग्रिमेन्टआव, जेनेबा गावनो साइन होदोंमोन। बेनिखायनो आं बे जुदि फैलाबा फैलायानो जाहैखाबाय, बेयो माने साइन होखाबाय नालाय, बे फैला बायदिखौनो सानना लाखाबाय आङो। बेनिखायनो दा आं गथ'फोरनि फिउचारनि थाखाय आङो बेखौनो थिरांथा लादों जे आं नैबे न'खौ जेनेबा माबानानै आं गावनि जोनोम जायगायाव थांनायनि आं माबा खालामबाय आरो थांखि लाबाय। आंनि जोनोम जायगाया चिरां डिस्ट्रिक्ट सामथाइबारि बर'बासाव सामथाइबारि डिमाकुसियाव आं हाबा जाफैदोंमोन। आंनि हौवाया जोंखौ गोदाव सोराव खालामना गालांबाय। आं दा गथ'फोरनि फिउचारनि थाखाय आं बे डिसिसनखौ लादों। ओमफ्राय दा आं नैबे बे जुदि फैलाबा आं रावनिफ्रायबो हेल्प मोना, थानो एसे जेनेबा उसुबिदा मोनदों आङो। बिनि थाखायनो आं गथ' गथायखौ लानानै आङो आंनि जोनोम जायगायाव थांनायनि थिरांथा लाबाय। बे 1.5 कथा हा, बेयो बे न' हा, ओमफ्राय बिदिनो बिदि दं आरो। ओमफ्राय बेखौ सोरबा जुदि लानो गोसो जायोबा कन्टेक्ट नाम्बार होगोन, बे नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हरनो हागोन आरो। मानि जाहोननि थाखाय नोंथाङा थांनो नागिरदों? आं दा आंनि हौवाया दिनैसिम 2 बोसोरनि बारा जाबाय जोंखौ खबर लाहरा, गथ' गथाय खबर लाहरा। आं हारसिङै ओरैबायदि खस्थ' जारलायै आं गथ'फोरखौ माबादों, फेदेरगासिनो दङ। दिनै बियो फैला होननानै डिसिसन लानानै दिनै आंनो मोनसे नटारि लिरना होदों, साइन होदों, एग्रिमेन्ट होदों। बेयाव दङ बिनिया। ओमफ्राय बिनिखायनो आं बे जेबोथ' आंनो जेबो होखायाखै बियो दिनैसिम। माबायाबो साख्रिनि बे जिथुनाखि माबा खालामदों, माने डिभाइड खालामदों सेलारि, बेबो प्रसेसआवनो दं। बेखौबो आं आसा खालामो बे डिपार्टमेन्टनि मानसिया थाबैनो मावनानै होबा आंनि थाखाय जोबोद माने मोजां जागौमोन आरो हेल्प जागौमोन। गथ'आबो आंनिया क्लास 10आव। आं ओरै आं जेनेबा उन्दैनिफ्रायनो हाजिरा मुजिराबो आं मावफेरा। दा हेल्थआबो आंनिया मोजां नङा दा। बिनि थाखायनो आं दा डिसिसन लानाया बेनो, बे न'खौ आङो माबानानै फाननानै आङो चिराङाव थांनायनि माबा खालामबाय आरो। हाबा जादोंना जायाखै? हाबा जायाखैबाबो थालाबायनानै आन्दारग्राउन्ड एखेबारे रावजोंबो नुजाया, न'खर खबर लाया, गथ' गथाय खबर लाया, बिमा बिफा बुरै बोराय रावखौबो खबर लाया। बै सोरबा हिनजावजों थायो, हिनजावजों थानानै गथ' गथाय माने हाबा, आंनि मथेबाथ' बिसोर हाबा जायाखै, ओरैनो गथ' खांनानै दङ बियो, गथ'बो। आं खोनानाय मथे दाथ' हाबाबो जायाखै बिसोरो। आरो गथ' सासे दंबावो। माबायदि अबस्थायाव दङ बिसोर गावसोरसो मिथिगौ। सासे बेबायदि साख्रि मावनाय मानसिया बेबायदि खालामनोथ' लासिं सिं ना। रायजो राजाफोरनो सानना नाय, हाबा जायालासेनो गथ' खांनाय। बिसोर दिनैसिम हाबा जानायनि रावनोबो प्रुफ खिथिफेरनो हायाखै, माबाफेराखै बिसोरो। बेखौनो आं माबा डिसिसन लाबाय, बेनो आंनि फाइनाल डिसिसन आरो। आं हौवायानो फैलाबा आं बिराद खस्थ' मोनदों आरो दा संसाराव थांना थानो थाखाय। बिनि थाखायनो आं जोबोद माने प्रब्लेमनि थाखाय आं दा न'आवनो थांनो माबा लाबाय, डिसिसन लाबाय आं। बैथिंजाय हा हु बायफिनगोन, न' बां आंहा लुहैफिननांगौ, बारि बागान जेनेबा बिथा बायनानै आं न'खौ लुफिननांगौ आरो। बेखौ आं माबादों आरो। ससियेल मिडियायाव नायगिरनो साननो हागौ जे जिखिनि एसे सम्पद मोनबाय बेखौ बिथाङा खहासो खालामसिगोनबो साननो हागौ। बाट नोंथांनि गोसोनि दुखुखौ नों मा फोरमायनो सानदों? माबायदि अकलरिया फिल जादों बेबायदि? आंथ' बेखौ एकदम माने फोरमायनो, आंनि गोसोआवसो दंसै बेफोरो। माने ओरैबायदि बेफोरखौ माने गोसोखांनोनो लुबैला बायदि जाबाय आङो। ओरैबायदि गथ' सानैखौ लानानै आं ओरैबायदि माने आंहाथ' माबानानै टेनसनजों डिप्रेसनजों आं पेरालाइसबो, माबा प्रेसार स्ट्रकबो जालायलायदोंमोन आङो। गथ' सानैखौ आं दा लानानै जोबोद आं खस्थ'आव दं। आं बेखौ मा होननानै फोरमायगोन, आंहा राव गैया आरो खुगायाव बेखौ फोरमायनो थाखाय। नागिरनानै दोनो नोंथांनि जोनोमगिरि जायगा बिमा-बिफानि साखाथियाव रायजो जाहैनो गोसो जादों। मानसिफ्राथ' ओरैनो खारगासिनो दं, ओरैनो खारला लागासिनो थांला लागासिनो दं, नांलायनानैनो थाङो। दिनै आं एसेबां गिदिर घटना जानायनि उनावसो आं बेबायदि डिसिसनखौ लादों। आरो बेबो आं हथातखे लानो हाया, मानो होनबा आंहा 2 गथ' दङ, बेनि फिउचारनि खोथा दङ। बेनि थाखाय आङो दा माने गथ' गथायनिफ्रायबो आं माबा लागासिनो दङ,
पारमिसन लागासिनो जेनेबा डिसकासन खालामगासिनो दङ जोङो जेनेबा गथ'फोराबो जेनेबा आंनि माबायावनो माबा आरो जेनेबा एग्रि बिसोरबो बेसेबां जायो गथ'फ्रा गिदिरा सासेया क्लास 10 आव सासेया क्लास 7 आव मोनबाय फिसाला गोजा सानैबो फिसाला गोजा औ सानैबो फिसाला गोजा धन सम्पतिथ' जेबो गैखाया हौवानिया जेनेबा बारि बागान जेबो गैखाया बे मालायखौ नायनानैनो सानसे समाव बे ओरैबायदि मोजांसो ना गाज्रिसो आं मिथिया बेनो मालायखौ नायनो गावनि गथ'फोर बायदि सानोमोन ओरैबायदि हेल्प खालामोमोन जानो गैयि मानसिफोरखौबो दिनै गावनि निजा गथ'खौ बियो जेबो उदिस लायाखै जेबो माने बेनि मेन खारनखौ आं मा सानो मिथिबाय बिनि हिनजाव बे रायखसि हिनजाव बियो रायखसि हिनजावजों हाबा जादों बियो जुदि मोजां हिनजावजों हाबा जानायमोनबा दिनै आंनि गथ'खौबो नायहरगौमोन बे न'खरखौ बे खबर लागौमोन बिमा बुरै थानाय बेफोरखौ खबर लागौमोन बेनि मेन माबाया जाहैबाय बे हिनजावानो रायखसि बे मोनजाफेरनो रोङि मनग्लाब जोबग्रा मानसि बियो गावनो थोआ बे जाथों बियो जाहोबाय थाथों बेनोनो गावनि फिउचारा गाव जेब्लानाखि माबा मोनगोन खस्थ' मोनगोन होमबानियासो गथ' गथाय बियो गोसोखांगोन बियो राजनिति खालामो सासे बिमा जानानै नोंथाङा मा बुंनो सानदों जे गुबुननि न'खरखौ सिफायोब्ला गुबुननि न'खरा बेसेबां खस्थ' मोनो आरो फिन ओरैबायदि खस्थ' जायो माने थेर बेथेर जायो माने एखेबारे जेबो जिर' बायदि जायो आरो जेनेबा एखेबारे गोदान माबा हिम्मत लानानै गोदान माबा खालामबासो संसारखौ जेनेबा सालायफिननो लाबासो नङाबाथ' थेर बेथेर गोसोआबो थेर बेथेर बायगोन माइन्ड गासिबो डिप्रेसनाव थांजोबगोन धन सम्पतिबो सेस लेथें फेथें जाजोबगोन आरो बेनिखायनो आं माबा जेनेबा खावलायो जेनेबा रावबो बेबायदि खालामनो नाङा रावबो जेनेबा बर' सुबुंफोरा बेबायदि खालामनाया मोजां नङा आरो जेनेबा न'खर माने माबा धन सम्पतिनि खोथाल' नङा फरायनाय मानायावबो ओरैबायदि माबा जाखायो प्रब्लेम जाखायो ओरैबायदि जेबो माने डेभेलप जाया आरो एखेबारे माबासो